खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं क'क्राझार आबखारि बिफानाव इन्सपेक्टर बिबान नाजावबाय आर्चारि गेलेगिरि सन्जय बर'आ। साख्रिबो मावनायजों लोगोसे गेलेनायखौबो लांबाय थागोन, आंनि थांखिया अलिम्पिक्स गेमाव गेलेनाय। मुलुगनां आर्चारि गेलेगिरि सन्जय बर'आ बे गोरा थांखिखौ लादों। थांनाय सेप्तेम्बर दाननि 3 अक्ट'आव रायजो सोरखारा मुलुगनां थाखोनि गेलेगिरिफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ होनायजों लोगोसे मुलुगनां आइजो बक्सिं गेलेगिरि जमुना बर' आरो आर्चारि गेलेगिरि सन्जय बर'नो आबखारि बिफानाव ग्रेड 2 इन्सपेक्टर पस्टआव साख्रि होनायनि उनाव आइजो बक्सिं गेलेगिरि जमुना बर'आ गुवाहाटीआव साख्रियाव जयेन जायो आरो आर्चारि गेलेगिरि सन्जय बर'आ मैया क'क्राझाराव जयेन जानायजों लोगोसे बिबान आजावो। क'क्राझार सहरनि साखाथि दिमोलगावआव थानाय आबखारि बिफाननि मावखुलियाव मैया मोनसे फिसा हाबाफारिजों आबखारि बिफाननि डिपुटि डाइरेक्टर आरो बिटिसिनि आबखारि बिफाननि CSD प्रान्जल बराया आर'नाइजों बरायो आर्चारि गेलेगिरि सन्जय बर'खौ आरो लोगोसे बिबान गथायना होयो। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि आबखारि बिफाननि CSD प्रान्जल बराया बुङोदि बिथांनि गुबै खामानिया गेलेनायनि गेजेरजों आसाम आरो हादोरनि गोग्गानाय लाबोनाय। रायजो सोरखारा रांखान्थियारि मदद खालामनायनि थाखाय बिथांनो साख्रि होनाया थारैनो जोबोद बाख्नायथाव जादों, मानोना बिथाङा इयुनाव आरोबाव मुलुगनां थाखोआव गेलेनानै देरहासार जानो हायो बिनि थाखाय हामलायथि बावदों। मख'नो गोनांदि आर्चारि गेलेगिरि सन्जय बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि साख्रि मावनायजों लोगोसे गेलेनाया आंनि खामानि, आंनि थांखिया अलिम्पिक गेलेनाय होनना आथिखालाव फैगौ समफोराव खुंजानो गोनां मुलुगनां थाखोनि गेलेनायाव बाहागो लानो साखाफारा जादों होनना रोखा फोरमायो। बे समावनो दुखुथिया नखरनो रायजो सोरखारा मदद खालामनायनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गेलेमु बिफाननि मन्त्रि बिमल बरानिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों। मोनसे गिख्रंथाव जाथाय मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल अन्थाइबारि गामियाव सार अन्थाइ गावनायनि जाहोनाव 3 सुबुंनि जिउ खहा जादों। मोनथिनाय बायदिब्ला 3 गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव सासेया आइजोमोन आरो 2आ हौवा मानसिमोन आरो लोगोसे 6निबो बारा सुबुङा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जिउ गोमानाय सुबुंफोरा फिसा दखान होना गावसिनि जिउखौ खुङोमोन, नाथाय दुखुनि बाथ्रा मैयानि 4:30 रिंगायाव सार अन्थाइ गावनायनि जाहोनाव बिथांमोना जिउ खोमानो गोनां जायो। धुबुरी गाथोनाव मोनबा इन्जिनजों सोलिनाय नावजों लोगोसे 5 दिङा जावारिखौ खादों। निमाती गाथोनाव जानाय नाव जाब्रबथायनि उनाव हादरसा सोरखारा बिथोन होनाय लेखा धुबुरी जिल्लानि पुलिसनि सांग्रांथिजों बुरलुंबुथुर दैयाव सिग्रोमनाय सोलियो। थांनाय साननैसो सिगां धुबुरी पुलिसा मोनसे बिथोन फोस्रावलाइ फोसावदोंमोन आरो फोस्रावलाइ बायदिनो बुरलुंबुथुर दैमायाव मोनसे इन्जिन, लाइफ जेकेट आरो लाइफ बय गैयै गासैबो गाज्रि इन्जिन सोलिबाय थानाय नावफोरनि सायाव केस होदोंमोन। बिनि उनावनो धुबुरी जिल्ला पुलिसखौ आसि बिमा दिन्थिनानै सिखावै बुरलुंबुथुर दैमायाव गाज्रि नावखौ सालायनायखौ सिग्रोमलांदोंमोन। जोबनायाव दै हान्था मेला बिफान, पुलिस आरो CRPFनि जथाय सिग्रोमनायाव मोनबा इन्जिनजों सोलिनाय गाज्रि रोखोमनि नावजों लोगोसे 5 दिङा जावारिखौ हमनाय जायो। उनाव बुरलुंबुथुरनि दै लामाजों फैनाय दावबायारिफोरखौ धुबुरीनि दै ओनसोलाव नावनिफ्राय बोख्लायनाय जायो। बै जाथायनि सायाव दावबायारिफोरनाव खौरांगिरिफोरनि मोनसे सोंथियाव दावबायारिफोरा फोरमायो दि गिदिंनानै थांफिननाय समाव पुलिस बिफाना मा खालामो बियो खौरांगिरिफोरनि आखायाव थाबाय होननानै। हमजानाय दिङा जावारिफोरा फारियै मन्नाफ आली, खर्शिद आलम, आकबर आली, बादशाह आली आरो आब्दुल मजिदमोन। दिङा जावारिफोरा धुबुरी खाथिनि खोलाफारनि गुबुन गुबुन जायगानि थागिबिमोन। दासान्दि हमजानाय दिङारिफोरखौ धुबुरी महकुमायाव लांनाय जायो। फारसेथिं धुबुरी दै हान्था मेला बिफाननिफ्राय हमजानाय दिङा जावारिफोरनि सायाव गांसे एजाहार होनाय जागोन होननानै फोरमायो। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां। थाखो 10 आरो थाखो 11नि क्लास लानाया बे दाननिफ्रायनो जागायसिगोन बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि। आसामाव बे दाननिफ्रायनो थाखो 10 आरो थाखो 11नि क्लास लानाया जागायसिगोन होनना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मैया बुधबाराव फोरमायनानै होदों। रायजोआव थाखो 12 आरो डिग्री कर्सनि क्लासआथ' जागायखाबाय, दायो अनलाइन क्लास लानांगौनि गोनांथि गैला, लासैनो गासैबो क्लासखौ खुलिसिगोन। बृहस्पतिबार बाराय, थामहिनबा दिनै मोजां खौरां मोनगोन होनना बुंदों रनज पेगु बिथाङा। साउथ एशियान फेडारेशन हादोरारि गेलेमुआव सनानि मेडेल देरहानो हायो ढेकियाजुलिनि 2 गेलेगिरिया। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि 2 गेलेगिरिया नेपालनि काठमान्डुआव थांनाय 11, 12 आरो 13 सेप्तेम्बराव जानानै थांनाय हादोरारि गेलेमु बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानानै गोग्गाथाव लाबोनो हायो।
अभिषेक मुंनि सासे गेलेगिरिया उच्चसादा आरो थाइसि बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हायो। मख'जाथावदि अभिषेकआ 100 किल'ग्राम लिरथाय थाखोआव बांलादेश, पान्जाब आरो नेपालखौ फेजेननानै सनानि मेडेलाव आवग्रिनो हायो आरो सिंग्रिनि पिंकु नाथआ सनानि मेडेलखौ देरहायो। कुंफु बादायलायनायाव 70 किल'ग्राम लिरथाय दालायनि सनानि मेडेलखौ देरहाना गोग्गाथाव लाबोनो हायो। बिथाङा सनानि मेडेलखौ बांलादेश, नेपाल आरो म्यानमारखौ फेजेननानै देरहायो। मख'जाथावदि माहारियारि गेलेनाय बानजायनाय बादायलायनायाव भारत हादोरनिफ्राय सा 54 गेलेगिरिफोरा बाहागो लानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।